नेकेट भिडिअ खालायगोन दिनै होनना बुंदों फ्राय बै आंनि स्कर्पिअ आरो स्कर्पिअ गारिखौ बेयावनो बिसोरो गालांबाय ओमफ्राय बिसोरनि गारियाव जोंखौ थिखांनानै बै मोनसे रुमाव लाना हांदो दा बै रुमखौबो आं मिथिया नोंखौ नों लांथं जानांगोन नोंखौ जोङो भिडिअ फुटेज खालायगोन होनना बुंदों बिसोरो स्केनारनिफ्राय नोङो जोंनो मा रां ट्रान्सफार खालामना होनो हायो होनांगोन नोङो नङाबा गावथारगोन बिसोरो गोनां मोनसे टपिक लाना फैलायबाय जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ फुरायै नायलांजोबबानो जाबाय आङो बेखौनो सिगांग्रो नोंथांमोनसिम खावलायनाय थाबाय दा दिलीप MPLA दिलीप कुमार बर'आ जे गावनि जे सिगाङाव जे बै सासे जे सिख्लाजों जेनेबा गावनि ससे जि फांथेलायनाय बेनि मोनसे भाइरेल भिडिअनि सायाव रोखायैनो फोरमायदों नाथाय नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे फुरायैनो नायलांजोबाबा बुजिनाय नङा नोंथांमोना भिडिअखौ फुरायैनो नायग्रोजोब बियो माबायदि फोरमायदों नाथाय भिडिअनि सायाव फोरमायनायनि जे गावनि फुरा डिक्लारेसन फोरमायनायनि सायाव जे माखासे जे बिनि जों बेजों थाफाग्रा जे गारि सालायग्रा एबा PA बेयाव गाज्रिखौनो होननांगौ जाहैबाय जेने बेखौ बिसोरखौ मोनसे हाग्रा गेजेरावसो लांनानै बा किडनेपिं बायदि खालामनानै थाखा दाबिनायनि खोथा जे बे बिथां जे सारा जे फोरमायदों नाथाय बे भिडिअ फोरमायनायनि सायाव नंगौ नङा नोंथांमोनहा भिडिअखौ नायग्रोखांजोबनायनि उनावसो नोंथांमोननि अनुमति बायदियै कमेन्टखौ खालाम अब्ला जोङो भिडिअखौ नायनानै लाग्रोनि नेकेट भिडिअ खालायगोन दिनै होनना बुंदो नोङो रांखौ होगोन ना होआ बुं दानो नोंनि वेल उइशारफोरनिफ्राय परियालनिफ्राय रांखौ ट्रान्सफार खालामनानै जोंनो हो नोंनो स्केनार होगोन होनना बुंबाय उनाव आं बुंदों आंनि परियाला इमान धोनि मानसि नङा आरो बे रखम होनो हानाय खुनु थासारि गैया होनना उनाव बै बेगाव मा दङ ओरै होनना बुंबाय बेगाव ओमफ्राय आङो बेयाव 3 लाख लाना हांदोंमोन ओमफ्राय बिसोरो बै स्कर्पिअ गारिनिफ्राय बेगखौ दिहुननानै बै 3 लाखखौ सेख'नानै लाबाय बेनि उनाव बिसोरो उनाव आंखौबो मेगनखौ खाफिनबाय ड्राइभारखौबो मेगनखौ खाफिनबाय खानानै बिसोरो मोनसे प्राय आधा घन्टासो बधय आं गोसोआव गैया मोनसे बै गंनै गुफुर गारि आरो इनिफ्राय बै आंनि स्कर्पिअ आरो स्कर्पिअ गारिखौ बेयावनो बिसोरो गालांबाय ओमफ्राय बिसोरनि गारियाव जोंखौ थिखांनानै बै मोनसे रुमाव लाना हांदो दा बै रुमखौबो आं मिथिया बहाय ओमफ्राय लाना हांनानै मोननै रुम आंनि ड्राइभारखौ मोनसे रुमाव सोदो ओमफ्राय आंखौ मोनसे रुमाव सोदो दिनै नोंखौ नों लांथं जानांगोन नोंखौ जोङो भिडिअ फुटेज खालायगोन होनना बुंदो बिसोरो उनाव आं बुंदो मानि थाखाय भिडिअ फुटेज बै फुटेजखौ लागोन होमबासो नों रांखौ होगोन बे 1 करोड़खौ नोंहा एसे सासे MCLAबो दिनै नोंखौ रायजोनि गेजेराव जों फुटेजखौ हेगारना होगोन होनना बे आं बुंदो आंखौ मा खालायनो नोंसोरो फुटेजखौ हेगारनानै नोंसोर बदनाम खालायनो हागोन खिन्थु आंखौ नोंसोरो दिनै बे रांखौ आं खुनु पयदो होनो हाया होननानै आं बिसोरखौ बुङो उनाव बिसोरो आंखौ रुमाव सोयो सोनानै खाथाम माने मोखां खानाय बिसोरो गुन्दा बाहायनाया सोर आं मिथिया उनाव बिसोरो आंखौ गान पइन्टआव लानानै आंखौ बुंदो बे बिसिनाव उन्दु नोङो होनना बुंदों आंखौ आरो नोंनि लंपेन्टखौ खु होनना बुंदों आंखौ बेनिफ्राय आंबो आं लंपेन्ट खुवा होननानै आं लंपेन्ट खुवा मा भाइरेल खालायनो नागिरदों मा फुटेज लानो नागिरदों नोंसोरो ला हा बुंनो गोनां जेबो गैया आरो बै फुटेजखौ लानानै नोंसोर मा खालायगोन येस नोंसोर बदनाम खालामनो हायो जेबो गेदेर खोथा बे समावनो सासे माने खम बैसोनि सासे आइजो हाबना फैदो ओमफ्राय बै आइजोखौ बुंदो थां बिनि लंपेन्टखौ खुयैथां होननानै आंखौ बुंदो उनाव आङो बे आइजोआ आंनि खाथियाव फैनायाव जोनानै होदों आङो बे आइजोखौ जोना होनायाव बियो बिसोरथि थांदो लोगो साथामबो फैनानै आंखौ बिसनानिफ्राय बोस्लिंनानै रिभल्भार सोनानै बेयावनो गावथारसै नोङो मा मिथिना मिथिया नोङो सोर जोङो होनना ओरै होनना उनावथ' उफाय गैया आंबो गिबाय जियानो जा आं इनिफ्राय बासिना थांनांगोन आं डेफिनेटलि आङो मोनसे आयेनगत बेबस्था लागोन आं बेखौ साननानै उनाव बिसोरो आं बुंनायाव उनाव आङो बेयाव आङो बिसोरनि बिसनायाव मोनसे गुफुर टावेल दङमोन बे टावेलखौ लानानै आङो
आंनि लंपेन्टखौ खुबाय खुनाय उनाव बेनिफ्राय बिसोरनि बिसिनावनो मोनसे कम्बल दङमोन बे कम्बलखौबो आङो खोबना लाबाय ओमफ्राय खोबना लानानै बे आइजोआथ' आङो जिथिया जोना होबाय खाथि फैनो हाला ओमफ्राय मोनसे खोन्था बुंबाय बिसोरो जों जा बुंगोन खिन्थु नों बुंनांगोन नङाबा आं मानो आंनि मथे बुंगोन होनना आं बुंदोंमोन बे आइजोआ दिनै नोंसोर लाबनाय होननानै आं बुंदोंमोन बिसोरखौ उनाव थांना थागोन ना थाया नोङो आरो आंनि खुगायाव सोना होबावबाय जों जा बुङो बे आइजोखौ नों लाना फैदो होननानै बं ओरैना बुंबाय उनाव आङो जियानो जा उनाव आंखौ मुंखौ सोंनो नागिरदों आं दा बेयाव दिलीप बर' होननानै आङो बुंनो नागिराखै मानो आं सासे बिटिसि सरकारनि सासे MCLA आरो बे खोन्थाखौ बिसोर मिथिगौ उनाव आंखौ बोधय आङो बेबायदिनो राजेश बर' सामथिं राजेन बर' माबा मोनसे आं बुंफ्लांदो आंनि मुंखौ आरो बिनि उनाव आं मोनसे खोन्था बुंदो बिसोरखौ बे आइजोआ आंनि आमाइनि फिसाजो होननानै बुंदो उफाय गैया आं बे खोन्थाखौ बुंदो बुंनायनि उनाव बिसोरो बै फुटेजखौ लानानै बिसोरो उनाव फुटेजखौ लानायनि उनाव बुंदो नोंनाथ' मबाइलखौ सेना लानानै बिसोरो उनाव बिसोरो एसे अपारेट खालायना नायनो रोङो उनाव मोनबा एकाउन्ट बियो दोङो बे स्केनारनिफ्राय नोङो जोंनो मा रां ट्रान्सफार खालामना होनो हायो होनांगोन नोङो नङाबा गावथारगोन बिसोरो उनाव बेखौ नायनानै उनाव आङो सानबाय जुदि प्रयजनबा 3 लाखखौथ' लांबायदो आङो बासिनांगोन न'आव थांनांगोन बे साननानै आङो बै आंनि बिसोरनि उनाव सोर मा आंखौ मिथिया उनाव बिसोरो आंनो आं स्केनार बिनायाव बिसोरो होदो स्केनाराव उनाव आङो 50,000 करि खेबनै होदो 1 लाख खेबनै होदो आं 3 लाख आंनि स्केनारनिफ्राय आं दिहुनना होदो दिनै बै तथ्यआ दिनै आंनियाव दङ बेनिखायनो नोंथांमोना जुदि बेयाव 20,000 कपि आङो अलरेडि बेखौ आंहा उदालगुरि जिल्ला एसपिनो होनाय जादों आरो सनितपुर जिल्लानि डाइरेक्ट आं थांनानै एसपि बिथांमोननो आं होदो मानो होनबा बे जाथाया माने आइनगत आं बेबस्था माबानो थाखाय आं बेखौ 2000 आं होदो आरो आं बै दिनै नोंथांमोना जाहाथे जुदि लायोबा बेयो कमल मुसाहारि होननाय बे स्केनाराव थांदो आरो राङा नैबे मोनसे माने 50,000 नि एगेन 50,000 एगेन 1 लाख कमल मुसाहारि इनिफ्राय नैबे 1 लाख माने 3 लाख आङो स्केनाराव बिसोरनो होबाय होनायनि उनावबो आंखौ बुंबावबाय जे नोंहा गोदोर मानसि नोङो दिनै माहाजोन मानसि नोंनि प्रपार्टिफोरखौ जों मिथिजोबो नों सासे नोंनियाव रां दोङो दा नंगौ आंहा मोनसे गिख्रांथाव जाथाय जाना थांदोंमोन गतिके बियो आंनि जेनेबा आंखौ जोंनि किसुमान माने चक्रान्त आरो किसुमान ब्लेकमेलिं मोनसे बिसोरो ग्रुप दोङो बै ग्रुपआ आंनिफ्राय 1 करोड़ रां डिमान्ड होदो बै डिमान्डनि थाखाय बिसोरो 5 माह जालांबाय दिनै बे 5 माहखौ समाव बिसोरो आंखौ माने फन खालायो ए रखमनो मेसेज होयो आरो मेसेज होनानै माने बिसोरो आंखौ बुंबाय थायो जुदि बै 1 करोड़खौ होआबा नोंखौ गावथारनाय जागोन नोंनि परियालखौ गावथारनाय जागोन दा बेबायदि बहुद आंखौ दाबि धमकी होबोबाय हादो बेबायदिनो आंबो बुङो आंहा बेबायदि गोहो गैया बेबायदि रां होनो हानाय मानो होनबा नोंसोरो साननो हायो आंहा किसुमान प्रजेक्ट दोङो नाथाय बेफोरो फिउचार प्रजेक्ट लानानैसो आं खालायनाय जादों दिनै आं राबार गायदो राबाराव पुरा फिथाइ मोना गय गायदो पुरा दा फिउचार प्लाननि कारनैसो बेफोरखौ आङो मावगासिनो दोङो आरो आं सासे MCLA आं बिखौ आं गायदो बै ढेकियाजुलि सनितपुर माने बे जिल्लायाव जायो ढेकियाजुलि ओनसोलाव बियो माने अरनबारि होननाय बे ओनसोलाव आरो माने बेयाव आङो गायनाय जादों आरो बियो एसे फिथाइ थाइदोबाबो बारा इनकाम जायाखै दा बेबायदिनो नाङो आरो बै जन्थु दुष्ट चक्र बे ओनसोलनिनो गतिके
उनाव बेबायदिनो माने आङो दिनै आंहा मोनसे आङो बै सासे MCLA हिसाबै आङो दिनै सम होनो हाया मासाव खेबसेबाबो आं बै बागानाव थाङो आरो आं हदाय फुङाव थांनानै आं मोना गिदिंना फैयो खिन्थु आंनि माबा बिजि सिडिउलनि थाखाय बिखालि बेयाव आङो मोना थांनानै आरो बै समाव एसे आङो बै ओनसोलनिनो बै आं जायखौ फोथायो बिसोरखो खिन्थु बिसोरजों एसे जगाजग जानानै आं बै खोथाखौ बुंहरदोंमोन आङो जे 2 खालार जानुवारियाव आङो थांगासिनो दङ मोना समाव आङो मोनहैगोन ओरै होननानै दा बेबायदिनो बधय बै आंनि थांनायखौनो बिसोरो खाबु लानानै आंखौ मोनसे ब्लुप्रिन्ट खालायदो आरो बे खालि आंखौ आंनि ड्राइभार आङो इखालि मानो होनबा आंनि गार्डआबो दोङोमोन नाथाय गार्डआ आंदो बे खालि बिनि देहानि उसुबिदानि थाखाय बेखौ आंबो बुंबाय नोङो थांनाङा दे आङो बेयाव हरसेया थानानै फैगोन मानो होनबा मासाव मोनसे एकाउन्ट सोलियो आं बेखौ नायनो गोनां जायो आंहा एसे फुख्रिबो जावबाय हादो बेनिखायनो आं एसे केस 3 लाख लानानै आं खालि आं थांबाय ओमफ्राय बेबायदिनो धेकियाजुलि टाउन बारनानै बे मना सेन्टार होनना बुङो अर्थात बाटासिपुर स्टेशन बिनि सिगाङाव मोनसे साहा बागान दोङो बै साहा बागानाव मोननाय गेजेराव मोनसे गारि गुफुर गारि मा गारिमोन आंखौ मिथिया बिसोरो आंखौ लाखिनो बुङो उनाव आं ड्राइभारखौ बुङो लाखिदे ओरै होननानै उनाव लाखिनाय उनाव बिसोरो 7 सेंग्रा ओमफ्राय 2 खम बैसोनि आइजो बिसोरो ओंखारना फैनानै सिदा आंनि गारिनि दरजाखौ खुलिनानै आंनि ड्राइभारखौ सिदा मोनसे रिभल्भार देखायनानै बेनि मासिखौ सियो बेनिफ्राय आंखौबो बेबायदिनो दिनै बिथांमोना आंनि माने खर'आव खायो आरो ड्राइभारखौबो खानानै बिसोरो जोंखौ लाना थाङो आरो बे गारियाव 2 आइजोखौबो बिसोरो थिखांना लायो ओमफ्राय बेबायदिनो जोंखौ बहाय लांदो मायो प्राय 2 घन्टासो बिसोरो जोंखौ लाना थांनानै उनाव बिसोरो मोनसे जेरावनोखि माने खुनु पहर गैया लाइट गैया बेबायदि माबायाव लांनानै बिसोरो ड्राइभारखौदो आंखौदो बख'नानै बुंदो नोङो दिनैनि दिनाव जोंनो 1 करोड़ रां खिन्थु होनांगोन होनना ओमफ्राय आं बुंदों आं दिनै 1 करोड़खौ आं नुवाखै आङो दांनोबो मोनाखै आं मारै 1 करोड़ होदो गतिके आङो खुनु पद्य होनो हाया ओरै होननायाव बिसोरो दिनै सिदा आंनि मोखाङाव बिसोरो आंनि खुगायाव रिभल्भारखौ सोनानै बुंदो दिनै नोंखौ बेयाव गावफ्रुनानै गालांनाय जागोन होनना ओमफ्राय आंबो गिनाय फैबाय इमान हाग्रा गेजेर दा मा जायगायाव लाबोदों आंबो जेबो मिथिया उनाव बेबायदिनो बिराद बिसोरो माने मानसिक भाबे आंखौ बहुत टर्चार खालायदो खिन्थु बेयाव आं এই रखम जादो जे आंहा खुनु आं जे मानसि माहारि हिसाबै माने खालि माने मा बुङो अबाबो दिनै धैर्ययाव आङो माने बेयाव आङो जि सोंदो बिखालफोरनिफ्राय बिना हो आंहा खुनु बेबायदि दिनै रां गोनां मानसि गैया आरो गतिके आं होनो हाला नोंसोर मा खालाय होननानै उनाव बेयावनो बे चेप्टारा बै रुमनि चेप्टारा जोबनाय उनाव बिसोरो जोंखौ आखौ लाना फैदो बे हाग्रायाव लांनानै बहुत खोन्था सोंदो जों मानसिया दिनै लाखआव डिल खालाया करोड़ाव खालायो नोंनिफ्राय 1 करोड़ बिदो 1 करोड़ बिदो 5 करोड़ाव बिदो नोङो माबा बियाखै गतिके नों जुदि होआबा जों प्रटेस्टआव लाखाबाय भाइरेल खालायगोन नोंसोरनि नोंनि सारा बिटिआरआव भाइरेल खालायगोन नोंनि नखराव हरगोन नोंनि समाजाव हरगोन नोंनि इमेजखौ गाज्रि खालायगोन आं बुंदो आंनि इमेजखौ गाज्रि खालामनानै नोंसोरा जेबो मुलाम्फा जाया बदनाम जागोन आङो बदनाम जागोन गतिके सैथोआ सैथो गतिके नोंसोरो जिमान खालाया आरो बिसोरो बे समाव बर' भाषायाव बुंबाय हादोंमोन आं बुंदो नोंसोरो लाजि गोनां खोन्था हारिनि मानसिखौ नों दिनैनि समावबो बेबायदि खालायो आरो जों खोनानोसो मोनदोंमोन दिनै आंबो दिनै बे जाथाया जादो आरो आं हारिखौ मोजां मोनो हारिनि मानसिखौ मोजां मोनो दिनै जि संगठन गैया मानो बेबायदि गाज्रि थासारियाव नोंसोरो दिनै रांनि थाखाय आं खोनादोंमोन बे बाटासि ओनसोलाव आरो मै मना सेन्टार ओनसोलाव बेबायदि मोनसे चक्र दङ होननानै सोरबा ठिकादार फायोबा बिसोरखौ बेबायदि फान्दाव खोलैनानै बिसोर रां लायो बेबायदि माने जाथाय खालायो
गोबां खोनादोंसोमोन खिन्थु दिनै आंबो जादों थारमाने बे जाथाय खालामनाया नोंसोरनो होनना लाजिदों आं दाबो जि जाबाय नोंथांमोननो आङो 6 लाख रां होबाय आङो जेबो बेबस्था लाया हारिनि खाथिराव खिन्थु आं खावलायो नोंखौ जाहाथे नोंसोरो मोजां थासारियाव थानानै जाहाथे खामानि मावना जा आंखौ खहा खालामगोन आं थैना थांगोन आं मोनसे दायित्व दङ आं दिनै गाज्रि थासारियाव थानानै खामानि मावा होननानै आं बुंबाय ओमफ्राय बेबायदिनो फैनानै उनाव हाग्रा हगारना दोनबाय हाग्रा हगारना दोननायाव ओमफ्राय आंथ' फिट जाबाय आं टटेलि कलाप्स उनाव आंनि ड्राइभारखौबो एसे फैदो फैनानै बियो आं गोलैना थाबाय एक माने घन्टासेसो उनाव बियो आंखौ फोजादो सार होनना ओमफ्राय आं बुंदो बहाय दङ जोङो होनना हाग्रायावसो दंलै सार होनना बे खालि जुदि बियो मैदेर थायोमोनबा मोसा थायोमोनबा जोंखौ सेस खालायबायमोन खिन्थु बे आनान गसाइनि अननायाव आंनि ड्राइभारा उनाव आंखौ बोखांनानै जोंनि गारियाव थिखांनानै ओमफ्राय आं बुंदो थौ माने बाबु जोङो थांबाय हानिसै बहाय मोनो नायनोसै होनना बेबायदिनो खुनु आइडिया गैया उनाव फैयै राङापारा स्टेशनाव जोङो बे स्टेशननि गेटखौ नुदो बै राङापारा स्टेशनखौ नुदो उनाव नुनानै आं बुंबाय राङापारा मोनफैबायलै ओमफ्राय बहाय लांनायलै जोंखौ होनना जों जेबो मिथिया उनाव बेबायदिनो बुंनायसै उनावफ्राय राङापारानिफ्राय बै आर्मि केम्प थि जानानै जोङो ओरै आंनि न'आव 4टा बाजियाव मोनफैनानै जोंहा गासिबो उन्दुना दङ आंथ' जेबो बुंनो हाया बेबायदिनो उनाव सफायनानै उनाव बिसोरो आंखौ मोनसे खोथा बुंना हरदोंमोन खानथामनि गेजेराव नोंसोरो रांखौ होनोबा होआबा फुटेजआ भाइरेल खालायगोन आरो नोंनि न'आव थांनानै गावहैगोन दांखौ दा आंबो न'आव फैनानै नायनोसै मारै गावो ओरैना बेनिफ्राय बिसोरो जाना थांबाय जाथाया उनाव बिसोरो आंखौ फनाव फन खालायदो आरो बिसोरो मेसेज होदो राङा बहाय सानथाम सम होदोंमोन ओरैना दा आं मोनसे फिननाय होदो आङो खुनु पयदे 1 करोड़ होनो हाया नोंसोरो 6 लाख होबाय नोंसोरो 6 लाख होबाय आरो नोंसोरो आंखौ डिस्टार्ब खालायनांला आरो नोंसोरो जुदि आंनि खोथाखौ मानियोबा खिन्थु आङो आयेनगथा बेबस्था लाला होननानै बुंबाय बेनिफ्राय बेबायदिनो नोङो नायना ला फुटेजआ होननानै बुंदों आंखौ बे फुटेजखौ आंनो हरबाय फुटेजखौ हरदों आं नोंसोरो बै फुटेजखौ आं नायनानै आं नायबाय बेयावथ' जेबो गाज्रि सिन गैया आरो बेयाव बै जोनाय सिनफोरा गैया ओमफ्राय हिनजावसाखौ आं जुमुदै गारना होदों बेबो गैया आरो बिसोरो गासैबो आरो बेनिफ्राय गैया आं बुंहरबाय बे फुटेजखौ लानानै नोंसोरो मा आंनि रिपुटेसनखौ गाज्रि खालायनो नागिरदो जेबो खालामनाया नोंसोरो बदनाम खालायनो हायो खिन्थु बे फुटेजआ नंखाय फुटेज होनना बुंदो आंनि गारिखौ बिसोरो जेराव माबानानै बे आंनि गारियाव बिसोरो आंखौ टर्चार खालायनाय समाव सीटफोरखौ गोलाव खालायना सब उरुनानै गारिनि अबस्थाखौनो माबा खालामना दोनदो बै हाग्रायावनो दोङोमोन ओमफ्राय जोङो उरुना ओमफ्राय एसे गारिखौ गारना गालांदो बेनिफ्राय बिसोर गंनै गारि दोङो खमसे खम 8-9 जनसो दोङोमोन बिसोरो मोनदो आरो बेयाव गारना गालांदो नालाय मोनदो बे रुमखौथ' आं मिथिला मोनसे मोजां बिसोरनिनो सोरबा रेसिडेन्ट जानो हायो टाउनथ' बे रखम जेबो गैया बै एसे लाइट साइड नुदो दा बेखौ आं मिथिया आंबो माने खुनु सेन्स गैयामोन खिन्थु मोनसे मोजां रुम मोजां थासारिनि रुम दा सोरनि रुम आं बेखौ मिथिया बिखौ बै 1 करोड़खौ लानो थाखाय जाहाथे आं सासे MCLA हिसाबैबो जाहाथे आंनि इमेजखौ गाज्रि खालायनो थाखाय आरो टटेलि आंखौ थारमाने बै भिडिअखौ होनानै प्रेसाराइज खालामनानै होमबासो बे 1 करोड़खौ होगोन आरो बैबायदि जाथायखौनो बिसोर खालायबाय थायोनो खिन्थु आंदो जाना थांदो उनाव बेबायदिनो बिसोरो आंखौ टटेलि माने हरो मबा 10 दिननि उनाव हरो रांखौ हर बेनिफ्राय आङो एसे नायबाय आं बै मना सेन्टार जानानै थाङोबाथ' आङो बेयाव सासे मानसिखौ आं सिनायबाय बिनि मुङा जाबाय गेरेमसा मुसाहारि बियो थिका सिका मावो आरो बियो मा संगठनजों लोब्बा दङ आं बेखौ मिथिया बेखौ आं सिनायबाय आरो बिनो लिड लायो बे जाथायखौ लायो आरो गुन्दागिरि खालायो बियो बेनि बै ओनसोलाव
दिनै गाज्रि थासारि बैसोरनि थाखाय जागासिनो दङ बेनिखायनो आङो जेथिया बेयो आरो बेयो मेसेजआ फैयो कमल मुसाहारि होननानै बे माबा बे वाट्सएपखौ बिसोरो बाहायो बेनिफ्राय बेयाव बुंहरबाय थायो रांखौ सोना हरदो जोंनो रां नांगौ 5 लाख हर ओमफ्राय आं थाइसेबो थाखा आं होनो हाया होनना रिफिउस खालायो बेबायदिनो आंहा प्राय माने 3 माससो आंहा सोलिगासिनो दङ उनाव लास्टआव बिसोरो बुंबाय नोंनि न'आव थांना गावफ्रुहैनोसै नोंनि न'आव थांना जों गावफ्रुहैनोसै आरो नोङो दिनै नोंनि जा सम्पति दोङो मिथिलाला नोङो बे बागानखौ जों थेर बेथेर खालायसिगोन होननानै बे बुंबाय उनाव आंहाथ' भाबिबाय दा फैनानै जुदि आंखौ गावफ्रुयोबा आंहा मोनसे दिनै एजाहारनि कुनु आङो बिसोरनि थाखाय आं लायाखैमोन उनाव आं मोनसे एजाहार कपि आङो बानायबाय बिसोरनि टटेलि काहानिखौ लानानै आं बे एजाहार कपि बानायनानै उनाव आङो ओमफ्राय डाइरेक्ट एसपि सारदो रायलायबाय उदालगुरि ओमफ्राय बिथांनो आङो गथायनायनि उनाव बिथाङा बुङो बे जाथाया जादों ढेकियाजुलियाव गतिके नोंथाङा बेखौ एसपि तेजपुरनोबो होनांगोन ओरै होनना बुंबाय उनाव बिथांनोबो आङो लोगो मोनाखैमोन खिन्थु बिथाङाबो बुंबाय बेखौ जाहाथे वाट्सएपआव हर आरो बिथांमोना बिनि मोनसे राहा लागोन होननानै आंखौ बुंहरो दिनै बै आंहा फोथायनाय दोङो आयेनगत भाबे खिन्थु आं आयेनाव होआखैमोन जोंनि मानसिया मोनसे बदनाम जागोन होननानै दिनै जोंनि मानसिया दिनैबो बेबायदि थासारि मावो गतिके आङो अननानै कुनु आयेनगत बेबस्था लायाखैमोन आं खिन्थु आङो बाध्य जादों आंनि गथ'फोरखौ बुथारजोबगोन होनना बुंदो आंनि न'खरखौनो बुथारजोबगोन होनदो होमबाथ' आंहा मोनसे एभिडेन्स नांगो बेनिखायनो आं बे एजाहारखौबो आङो होनाय जादों नोंथांमोना बे एजाहारखौबो जाहाथे कपिखौ नायोबा दिलीप कुमार बर'आ जे बियो इउपिपिएलनि जे एमसिएलए बियो गावनि फुल रिपर्ट एबा डिक्लेयारखौ फोरमायबाय नाथाय बे फोरमायनायनि सायाव नंगौ नङा बेखौथ' मिथिजोबला जेब्ला बैनि जे बिनि गारि सालायफाग्रा बे गारि सालायफाग्राखौबो आंनि अनुमितियाव आंनि साननायाव आरोखि दा रायजोफोर नोंथांमोननि साननायबा मा रोखोम दा बेखौबो फ्रन्टआव लाबोनांगौ बा बेखौबो मिडिया बुंहोनांगौ अब्लासो फोथायथाव जागोन आरोखि नङाब्ला गावल' बुंनाय बायदिब्ला फोथायथाव जानाय नङा बाथ्राया दा बिसोर नोंथांमोनहा मा बुंनो सानो जे बे दिलीप कुमार बर' एमसिएलए बिदि गावनि फुल क्लियारखौ फोरमायबाय बिसोरखौ लांनानै बा हाग्रा गेजेर बबेबा मोनसे मिथिस'यै बा जेनेबा टाउन ना मा जिखुनु हक जाया मायनो बिसोरखौ थारमाने लांनानै जि खाथेनानै लांदों बायदि ओमफ्राय बेयाव गारियाव थिखोफानाय सानै आइजोफोर बा सासे आइजो जिखुनु हक जाया मायनो बेयाव थिखोनानै लांफादों बै आइजोखौ थिखोनो लांनाया बैसोर माखासे जे गुन्दागिरि खामानि मावनाय बे आइजोखौ थिनदों आरोखि ओमफ्राय बैसोर जे माखासे जेन'बा गुन्दा टाइपनि एबा ग्रुप बिसोरो बे ग्रुपआ जे बेखौ बुंनो थिनदों नङाबा बेखौ गावथारगोन बा उमुक थुमुक खालामगोन बेबायदि मोनसे खोथा जे अजद दिखांबाय दा बिनि सायाव आंनि अनुमतिया बिसोर जोंनि सान्थि सुक्ति बिटिआरआव दा बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसिमाव सासे एमसिएलएखौ बेबायदि बानायनो हालायनाया बहुद असम्भब साननो हाथाव मारै जाथावना होननांगौ बिदिखौ दा बेनि बेंग्रा दं जेन'बा थ' गारि सालायग्रा दं बेखौ माबोरै बेबायदि किडनेपिं खालामलायनानै थाखा दाबिलायनाय बिनियाव थाखा सोहरनाय अब्ला आवगोलनि समाव मानोथो बुंनानै लायाखै माबा मोनसे जे सिङाव रहस्य दं बा परिकल्पना फाव दं नामा जे आवगोलनो गावनावनो थाखा दाबिलायनाय बुंहरलायनाय बेखौ मानो लाखोमानांगौनि गोनांथि दङ अब्ला जे सासे बिटिआरनि जेन'बा दैदेनगिरि एबा बहुत बेबायदि पलिटिकेलनि मानसियानो बेबायदि जाथावबा बा बेबायदि जेनेबा भाइराल दिन्थिलायोबा अब्ला बै रायजो राजाफोरखौलाय मा बुंबावनो एबा रायजो राजाखौ माखासे नों आं बहुत गाहाय लेभेलनि थाखोनि मानसिखौ किडनेपिं खालामनो बा खावनो बा जेनेबा जेबो पावाराव गैयै बेबायदिखौ एसे एनै थाखा थानायफोरखौ थाखा दाबिनो मा बोलो दं बिदिब्ला
अब्ला बैबायदि जे आं बेखौ बुंनो सानो रायजोफोर जे जोंनि समाजाव थाखा दाबिनाय एबा किडनेपिं खालामनाय बेबायदि मोनसे ग्रुप हानजाखौ आंनि अनुमति आंनि दिमानाव बैफोरबायदि मानसिखौ फोजोबस्रांनांगौ आरो फ्रन्टआव लाबोनांगौ। बिसोर मानसिखौ पुलिस प्रसासना गोग्गोमैनो सिग्रोमनांगौ आरो बिसोरखौ आयेन बायदियै साजा होनानै जुदि नंमारगौब्ला बिसोरखौ आयेनगत बायदियै साजा होनानै बिसोरखौ जेलाव लांनांगौ, बिसोरखौ साजा होनांगौ। दा सान्ति सुक्ति सफैनायाव मानिथो बेबायदि एफाबां आंखालनि थाखाय बा माबा मोनसे ग्रुप दानायनि थाखाय बा सिखाव हानजा मानो जानो मोननांगौ जोंनि जेन'बा सान्ति सुक्तियाव? बेसो मोनसे गेदेर बाथ्रा जानानै थाबाय। दा बेसेबांबा गोबावनि उनाव नै दा दिनै मानो सिखाव हानजा दाखो एबा सिखाव हानजा जाखो? जोंनि जे सान्ति सुक्तियाव जेन'बा बेबायदि मोनसे सिखाव हानजा दाथावना एबा गोजोन थासारि बेबायदि गुलुं गुजुं खालामनाया बुहुद साननो हाथावै आनकनस्टिटिउसनेल। अब्ला रायजोफोर नोंथांमोनहा जे दिलीप कुमार बे बर'आ जे MCLA आ बेबायदि गावनि खोथाखौ क्लारिफिकेसनखौ होबाय, बे गावनि खोथा जे क्लारिफिकेसन होनायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? बे गावनि खोथाया जे क्लारिफिकेसन होबाय, बे क्लारिफिकेसन होनायाव नाथाय सिङाव माबा मोनसे रहस्य दंबावो नामा? बेखौ रायजो राजा नोंथांमोना फोरमायहर।